जा नोंथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों फिन खनसे बरायनानै लाबाय। रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअनि सायाव आङो एकदम सैथो बाथ्राखौ बुंगोन। मानोना जोंनि समाजखौ फोसाबनायाव, जोंनि समाजखौ गोग्गो महर होनायाव, जोंनि समाजनि उन्दै गेदेर हौवा हिन्जाव बोराय बुरै माने साफ्रोमबोनि गिलिर बिबान दं। रायजो राजा नोंथांमोन एकदम गिदिर बिहोमा दं दै रायजो राजा नोंथांमोन। आरो जोङो साफ्रोमबो बेखौ जोङो बयबो साननांगोन आरो बयबो बुजिनांगोन, बयबो जोङो सिन्था खालामनांगोन। अब्लासो जोंनि समाजा गोग्गो जागोन। जोंनि इयुन जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने गोग्गो गियान आरो सोलोंथाइखौ लानो हागोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव नैबे जिथुनाखि फेग्रा मुवा, फेग्रा बेसाद, दा बे बबे जायगायाव जादों बेखौ आङो मोनथिया, खिन्थु न' सिंनिफ्राय दिहुननानै गारख्रुबनायखौ नुनो मोन्दों जोङो। थ' बेबायदि हाबाफारिखौ सम सम जोंनि सरकाराबो सम सम खालामो, पुलिस प्रखाखनाबो बेबायदि गारख्रुबनायखौ जोङो नुनो मोनो। थारैनो सरकारनि नोजोराव बियो माने समाज बेरेखा मोनसे, बे फेग्रा मुवा, फेग्रा बेसादा समाज बेरेखा बायदि आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' जाय मुवाखौ लोंनानै, नङा होमबा, नैबे फेग्रा मुवाखौ लोंनानै जोंनि समाजनि, बर' समाजनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बेंगुरा जानो हमदोंसै। माने बे मुवाखौ माने लोंनानै गाव बेसेबां माने गाहायाव गोग्लैदों, गाव बेसेबां माने एडिक्टेड जादों, गावनि सेहेरा साइस्थ' पाथिफोरा मा जादों, गावनि सभाब सरित्रफोरा मा जादों, दा बेखौबो मोनथिया आरोना रायजो राजा नोंथांमोन, हमनो हाया माने। आरो ओरैबायदि माने बेखौ लोंनानै माने गोबां माने संसार जानाय माने न'खरफोरा माने थेर बेथेर जानायखौबो जों नुनो मोन्दों। आरो गोबां माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो माने बरबाद जालांनायखौ जोङो नुनो मोन्दों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो सम सम माने नैबेफोरबायदि हाबाफारिखौ लानायखौ जोङो नुनो मोनो, माने समाज बेरेखा हिसाबै। थ' रायजो राजा नोंथांमोन, फोसाबनाया साफ्रोमनिबो दायथ', बेखौ सोदांनाया साफ्रोमनिबो दायथ'। नाथाय मोनसे खोथा रायजो राजा नोंथांमोन, जुदि बै न'खरा, बै जायगायाव जे लोङै लोङै मानसिफोरा गोबां उपद्र' जादोंमोन जानांगौ, गोबां सेंग्रा सिख्ला लाइमोनफोराबो बे जायगायाव उपद्र' खालामदोंमोन जानांगौ, नङा होमबा? थ' बेबायदि जादोंब्ला, जुदि बेफोरबायदि बिजनेसनिफ्राय, जुदि बेफार खालामनायनिफ्राय जुदि बेफोरबायदि जादोंबा, थ' गिबियावनो नैबेखौ जोङो खालामनांगोन, माने बिगोमाखौ जेब्लाबो माने वार्निं होनांगोन आरोना, सांग्रां खालामनांगोन, जाहाथे समयसाखौ फोरमायनानै दा बन्द' खालामनो बेबायदि खालामनांगोन। थ' बिनि उनाव नैबेफोरबायदि सेकेन्ड स्टेपखौ लानो हायो रायजो राजा नोंथांमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन, बेफोरबायदि वार्निं होसेयावबो, बेबायदि माने बादा होसेयावबो जुदि बै न'खरा जुदि फाननायखौ, नङा होमबा, बेबायदि खालामनायखौ जुदि बन्द' खालायाब्ला नैबेबायदि माने बेबायदि स्टेपखौ लानो हायो आरोना, बेबायदि हाबाफारिखौ लानो हायो रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो नुनो मोन्दों जोंनि स्पेसियेलि बर' समाजाव गोबां समाजनि दल संगठनफोराबो गोदोनिफ्रायनो नैबे फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ, नङा होमबा, जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफोरखौ बेबायदि जाग्रा फेग्रा बेसादनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय गोबां माने बादा होबोदों आरोना, बेबायदि गोबां बुख्रुबबोदों। थ' बेफोरनिफ्राय खामानि जायाखै नङा, खामानि जादों, जायनि जाहोनाव बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय गोबां गेसें जादों, गोबां लोंनाय जानाया खम जादों। थ' बियो सैथो बाथ्रा। थ' जोङो नोजोर होनांगोन, बबेबा मोनसे जिनिसा जुदि बबेबा गामिनि थाखाय, बबेबा खाथि खाला न'खरनि थाखाय जुदि बेयाव बिनि परिबेसा गाज्रि जादोंबा, बिनि थासारिया गाज्रि जादोंबा, बिनि निस्सय बे राहाखौ लानो गोनां जागोन, लानाया जोबोद दरखारि। दा नोंथांमोना नुनो मोन्दों, जा हाबा खालामदों,
थ' बियो दा बेखौ जोङो मोनथिया सांग्रां खालामदोंना खालामाखैमोन, वार्निं होदोंना होआखैमोन जों बेखौ मोनथिया। नाथाय आंनि लुबैनाया माने जेसेबां हायो आरोना बेफोरबायदि माबाखौ जुदि नैबे फेग्रा मुवा बेसादनि जोहै जोंनि गामिनि परिबेसा, न'खरनि परिबेसा गाज्रि जादोंब्ला, गाज्रि गोहोम खोलैदोंब्ला बेखौ जेसेबां हायो माने सावरायनायनि गेजेरजों बेफोरखौ बन्द' खालामलायोबा मोजां आरोना। थ' माने थोंजोङैनो माखासे खायसे ओरैबायदिबो दङ, न'खरफोर दङ माने नैबेफोरखौ माने मावालासिनोबो माने न'खरा सोलिया ओरैबायदि मानसि दं आरो माखासे मानसिफोर दङ नैबेबायदि बेफोर बिजनेसखौ मावनानैनो गथ' गथायखौ लेखा फोरोंनायखौबो नुनो मोन्दों आरोना। थ' माने नोजोरा बेनो नैबेखौ लोंनायनिफ्राय जोंनि मानसिफ्रा खहा जादों नामा, थ' बेफोरखौ नोजोर लाखिनाया खोब दरखारि आरो जेसेबां हायो माने सावरायनायनि गेजेरजों थ' बेखौ समाधान खालामलायोबा मोजां आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' माखासे मानसिफोर दं ओरैबायदि माने जौनि फालांगि खालामगासिनो दं। दा बिसोरो बबेबा गामिया गुबुंले जादों नामा, बबेबा न'खरा माने गाज्रि प्रभाब गोलैदों नामा, जोंनि फरायनाय उन्दै उन्दै गथ'फोरनि सायाव गाज्रि गोहोम गोलैदों नामा, प्रभाब गोलैदों नामा, थ' बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया आरोना। किसुमान माने ओरैबायदि माने बेबायदि फालांगि खालामगासिनो दं आरोना। दा बैसोर मानसिफोरा थाखा फैसा माने रां मोनबानो जाबाय आरोना बेफार खालामनानै। बबेबा समाजा गाज्रि जालांनायजों जेबो खोथा गैया, गथ' उन्दै उन्दै लाइमोनफोरा जौ लोंना फाग्ला फाग्लि जानायजों जेबो खोथा गैया, नङा होमबा? बेनिफ्राय खालि फैसा मोनबानो जाबाय आरोना। थ' बेबायदि आरो नाथाय जोंनि समाजा जुदि बेबायदि जायोब्ला, जोंनि लाइमोनफोरा जुदि बेंगुरा जायोब्ला, जोंनि लाइमोनफ्रा जुदि जावलिया फाग्ला मदारि मदाफि जायोब्ला, जेरावबो उदायाब्ला जोंनि भबिसतआ मा ना, जोंनि भबिसतआ जेबो थानाय नङा, लाथिख' जागोन आरो रायजो राजा नोंथांमोन। थ' बेनिखायनो जोङो फोसाबनांगोन आरो नोजोरबो होनांगोन आरो जोङो जेसे हायो जोङो माने सावरायनायनि गेजेरजों आरो नैफोरबायदि बिजनेस मावनायनिफ्राय जुदि खहा जादोंब्ला गुबुन बेफार फालांगि मावनायनिबो बै मानसिनो सुबुरुन होनाया मोजां आरोना। थ' बेनिख्रुइ मोजां मोजां बेफार फालांगि दङ, बेफोरखौ मावना जानोबो हायो आरोना। थ' जेसे हायो नैबेबायदि बुख्रुबलि खालामालासिनो सावरायनानै जाहाथे बेखौ बन्द' खालामो। थ' आङो जोबनायाव बेखौनो खावलायबाय, जै जाथों जै बर' हारिनि। गोजोन्थों।